लोगोफोर नै दायो जोङो उदालगुरिनि दुर्गा फुजा गारनानै बान्दरगुरि होननाय जायगायाव फैबाय आरोना भैरबकुन्द'नि बान्दरगुरियाव दुर्गा फुजा नायनो फैबाय आरोना लोगोफोर नै नोंथांमोना नायबानो जाबाय देन्जार मानसि आरोना ओरैबायदि मानसि लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दिनैनि भिडिअ एसे मोजां जागोन एसे मोसालाबायनायखौ देखायनोसै नोंथांमोना जोबोद नायनानै सापर्ट खालामदो लोगोफोर